खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। मैयाहाय एसे गाज्रि जाथाय बा दिनैहाय खौरां बिजोङाव गोबां माबा नुदों जोङो बेबा बेखौ सोंखारिलायनाय नङा होमबा। थ' बाथ्राया जाहैबाय मा, मैयाहाय कारिगावआव मोनसे अन्थाइ खुबैलायनाय बा बिदिनो माखासे माबा मोनसे जाथाय जालायनाय नुदों। खोरोमदाव औवारि बिथाङाबो बे बाथाखौ धमकि होदलायनाय बा धमकि साइसआनो जाहैदों, माने एसे सोंखारिनायखौ जों नुनो मोनदों खौरां बिजोंफ्रावहाय। बाथ्राया जाहैबाय मा, बाथाया दंमारोमोन ना गैमारामोन, नंगौना नङा बाथ्राया? बाथानि मानसिया दंमारोमोन ना गैमारामोन, खोथाया बेसो। बिथांखौ बाथायाखौ बुंदों बेलावसो बिथाङा फैनाय मानसि जियालनिफ्राय, बायदि रोखोमनो बाथ्रा बुंदों। थ' बेफोरबायदि बाथ्रा बुंलायनाया आंनिबा खाबजानाय बायदि मोनाखै। आंनि साननायावसो, सोरनि साननायाव माबोरै आं बेखौ बुंनो रोङा। थ' बाथ्राया जेखियानो जाया मानो, फरायसा आफाद हिसाबै बिथांमोना थांनाय बिटिसि बा काउन्सिल इलेक्सनाव बिथांमोना इउपिपिएलनि जानानै 100% सापर्ट खालामनाय, 100% केम्पेइनाव ओंखारनायखौ जोङो मा नुनो मोनदों। थांनाय बारावबो बिथां सार खोरोमदाव औवारि बिथांखौबो जों नुनो मोनदों जे इउपिपिएलनि जानानै फरायसा आफादनि मुं लानानै बिथांमोना गोबांनो केम्पेइन खालामनायखौ जों नुनो मोनदों। थांनाय बाराव बिथांमोना बिटिआर एकर्ड जानायलाय बिथांमोना मा सुक्तियाव बा थाफानाय सागानगिरि हिसाबै बिथांमोना 5 बोसोराव फैदोंमोन। बिनि उनावबो बिथांमोना नै दाखालिबो एबसुआ इउपिपिएलनि जानानै गोख्रोंनो सापर्ट खालामदोंमोन। नाथायबा बावहाय एबसुनि मदद खालामनाय बा केम्पेइन खालामनाय जेबो खामानियाव होआसै। बावहाय बिथांमोना 7थाल'नो देरहानो हादों, बिपिएफआ 28था। दाथ' नै फैबायानोसै, फैदों आरो फैदों, गैबावला 7थाबो इउपिपिएलनाव गासै 29था जानो थांबाय। थ' बाथ्राया जाहैबाय मा, बेफोरबायदि दिनैहाय रोखा रोखा नुखानाय सापर्ट खालामनायाव दिनै बिपिएफआ मानो बुङा जानो, बुंखागोन 100%। इउपिपिएलखौ दिनैहाय सोंखारिगोन। फैसाजों, खुस्रा फैसाजों रुजुनाया, हाग्रामा महिलारि सारा रुजुनायनि खार'ना बेफोरबो। ओरै नायोब्लाबो एबसुआनो इउपिपिएल, इउपिपिएलआनो आबसु। दा बे बाथ्राखौ बुङोब्ला फरायसा आफादनि बे बाथा बुथा सेला बेला ना, आगदा आसि थाफाग्रा, दावहाया मा बुस्थु बेखौ सिनायै मोनथियै बै बेक्तिफ्रा बायदि रोखोमनि बाथ्रा बुङो आरो मा। फरायसा आफादखौ सोंखारिनो हानाय अफ्रिया सोर? बेफोरबायदि बाथ्रा बुंग्राया बे जों सोंखारिनो हायो, जों बुंनो हायो, जों नुबोदों। बे हिसाबै बिथांमोननि गियान आखल आखु जों नुबोदों, बे हिसाबै जों सोंखारियो। आरो बुंजानोबो गोनां जादों दा फरायसा आफादा। जों फरायसा आफाद हिसाबै बुंनो दुखु मोनो, माब्लाबा गावखौनो माने बोरैबा मोनखाङो बुंनो। जिहेतु फरायसा आफादा बेकबन होननानै लायो, बे हिसाबै जोङो बुंनो लाजिनायबो मोनो, दुखु मोनो। दा बेफोरखौ बुङोब्ला फरायसा आफादनि बे बाथा बुथाफ्राना, होख्लायनांगौलै बिखौ सुबिदा मोनबा, होनांगौलै बिखौ, गारिजों सौनांगौलै बिखौ सुबिदा मोनबा ना। बेफोरबायदि बाथ्रा बुंग्राया बे मा होननानै बुङो, फरायसा आफादनि बे फिसा फिसौ ना, बिसोरो आरोखि जेबो मिथियै। दा जायखियानो जाया मानो, इलेक्सना थांगोन फैगोन जोबगोन, नाथाय बावहाय जोंहा बुलायनांगौनि मा दरखार दं? इउपिपिएलआथ' रोखा जेनखागोन। हाजार नों एबसुनि हाजार महान एबसुनि दैदेनगिरिफ्रा थाफानानै मदद खालामफा, थेवबो बे नैबे बिसायख'थियाव, नैबे एमएलए बिसायख'थियाव 100% बिसोरो जेनखाहैगोन। आरो रनजित बसुमतारीखौथ' गोबाङानो सापर्ट खालामदों, नाथाय गैया, बियो हाजार जुखु
अन्थाइखौ देख्रुबनानै पाउडारानो खालामा मानो थेवबो बे देरहानो हाया रनजित बसुमतारिया। गुबुन गुबुन जायगायाव UPPL हिसाबै मोननैया देरहानो हागौ, बिनि बारा देरहाया देरहायोब्ला खाफाल मोजां नङा होमबा। मोननैनि बारा देरहानो हाया बिसोरो, माब्लाबाबो देरहानो हाया। बिनि उनाव नैबे भिडिअ ससेखौ लानानै बै समाव जेला मोनथाम मोनब्रै गाहाम देरहागोन अब्लाना बायदि रोखोम बुंगोन। आं अब्लानि समाव होनबावगोन मा UPPL निफ्राय आखाइ दानस'नो ओंखारग्राफ्रा, गारियाव बारसोमना थैनो ओंखारग्राफ्रा मा जाखो UPPL फोर। आं एडभान्स बुंखाबाय दै, आं एडभान्स बुंखाबाय खिन्थु बेखौ, खारन बिसोर बुंखाहैगोन। अफ्रिया बुंदोंमोन सानैल' देरहागोन खिन्थु साथाम देरहाबाय, मा बुंगोन बेफोरबायदि बुंदों। UPPLआ दिनैहाय गोबां थगायो, गारियाव बारसोमना थैनो ओंखारो, थैनो हायासै। सोरबाया गसाइगावथिंजायनि सोरजोंबा बिक्रमजों ना सोरजोंबा बाथ्रा बुंदोंमोन बियो, आखाइ थबस्र दानस'गोन BPFआ जुदि सरखार दायोबा न'। दाथ' सरकारा दानानै नै मालाय 2 लाखबो होबावबाय, अरुनदयबो माबा माबि होबावबाय, सोरनोबा लेंग्रा आथिं, सोरनिबा लेंग्रा जानाय, सोरनिबा माबा मोनसे जानानै थानाय बेफोरबायदिनोबो होबाय, मा IBS ना माबा BS बेफोरबायदिबो होबावबाय। नोंसोरनाथ' बहाथो सरकार दा आखाइ दानस'लायनो ओंखारग्राफोरना, नङा होमबा। हाया थिग बेफोरबायदिनो। थ' बाथ्राया जाहैबाय मा, आंनिया नैबिसो बुंनो गोनाङा मेन खोथाया। भटआ इलेक्सना फैबाय थांबाय जोब्बाय, नंगौना नङा। दा खोथाया जों सोंखारिलायबाय थानाया सोंखारिलायबाय थाखागोन, बेयो जोबनो थांनाय नङा। जेब्लासिम राजखान्थिया जोबा आरो जोंनि इन्डियायाव राजखान्थि गैयि जाब्लासो बेफोरबायदि सोंखारिलायनायाबो जोबगोन। राजखान्थिया थैस्रांजोबनांगोन, जोबस्रांनांगोन, हांगार जानांगोन, अब्लासो सोंखारिलायनायाबो जोबस्रांलांगोन। थ' बाथ्राया जाहैबाय मा, आं नैबेखौसो बुंनो लुबैदों जे मैया दाखालि जोंनिया गोबांआनो बिफानि बैसो, सोरबाया लेंग्रा, सोरबा ट्रलियाव लाबोनानै साइकेलाव दैखोनानै बेटारि गारियाव दैखोनानै लाबोनानै भट होहोबाय। मोजांनि बाथ्रा, गुड। आं बिसिम बिराद साबायखर होदों, जायफोर भट होदों बिथांमोननिसिम साबायखर। थ' लोगोसे बिथांमोना दिनैहाय एखनबा समाव बै दैदेनगिरिनि न'आव थाङो, बै दैदेनगिरिनि न'आव थांनानै मा मोनहैयो, जेबो फिथाइ मोनहैया। बिथांमोना फिथाइखौ मोनहैयो, माखौ मोनहैयो, गोखै फिथाइसो मोनजाबोयो, गोदै फिथाइ मालाबाबो मोनजाबोआ। 100 जन लामायाव जुदि जिरायना दङब्ला, बा लेंग्रा लुंग्रा, सोरबा खोमा खोनायै, सोरबा आथिङानो, सोरबा बुरै सिनस्रि गंनाय ना, बेफोरबायदि बेक्तिया जिरायनानै थाहैयोब्ला मा बिथांमोननिसिम मोजां रेसपन्स मोना। मानो? खारना मा? खारन जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा सोलोंना लानायाबो मोजां। थ' मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरखौ आं गोबांखौ नुदों, बहुद नोजोर होदों, गोबां खेयाल खालामदों। माब्रै बाजार साजारे सोरनिब्ला गैयि मानसिनि आथिं हमफेरनायखौ सोरबा नुदोंना, एसे कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदे। आरो सोरबा मेगन नुयि बेक्तिनि आथिं हमनानै खुलुमहैनाय सोरबा दैदेनगिरिखौ नुफेरदोंना, बर'नि दैदेनगिरिखौ, बेखौबो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै फोरमायहरबानो जाबाय। आरो दखानाव थांनानै बा बाजार साजाराव थांनानै जोंनि बर'नि दैदेनगिरि, सासेखौल' होनाखै आङो, एज ए बर'नि दैदेनगिरि, बर'नि लिडारगिरिफोरखौ बुंदों आं दिनैहाय। बर'नि लिडारफ्रा दिनैहाय बाजाराव थांनानै सोरबा गैयैनि दखानाव बा साहा गरदसे लोंनाय, बा सोरबा गैयैनि दखानाव जिरायनानै थानाय बाजै, आदा, आयं ना, बेफोरबायदि सोमोन्दो लानानै आथिं हमनानै भट बिफिरनायखौ नुदोंना, कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय। आं दिनैहाय बुंगोन, दिनै ओरैहाय रुपज्योति कर्मिनि समस्तियाव बियाबाव सासे आइजो ओंखारदों। बे आइजोआ दिनैहाय दुनियानि रुपज्योति कर्मिनि माखासे खामानि मावि जि जायगायाव लामा जायाखै बेफोराव दिनै हाब्रु जानानै थानाय बेफोरबायदिखौ दिनै फोसावदों। बियो सासे केन्डिडेट ओंखारदों, बेबो देरहाना फैनोबो हागौ बे बारावहाय। आरो लोगोसे कुंकि चौधुरी ना, बेबो दिनै बाजार साजार थांनानै बयनिबो बिमा माहारिनि, बिफा माहारिनि, बिदानि बैसो, बिब'नि बैसो ना, बिसोरनि आथिं हमनानै भट बिदों। नाथायबा जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा सोरबा आथिं हमफेरदों? आथिं हमोब्ला बियो दिनैहाय
माबा मोनसे जागोन बा हैद बेहा इदि इदिसो आं हमा मानो नांगौबा गोजोननिफ्रायनो खुलुमहरगोन बे सिन्था धाराया दङ नाथाय बे सिन्था धाराखौ जाय बिदों भट बिजाथि ना जाय बिजाथि बिथांमोना रावबो रावनिबो आथिं हमा नोंनो नांगौ नों फै आं दरखार गैया नोंनि आथिं मानो हमनो ना बेफोरबायदि सिन्था धारा आंनि बुजिनायावसो दे आं जाखिनि केम्पेइनाव गिदिंनानै नुबोनाय बा इउपिपिएलनानो होन बिपिएफनानो होन बयबो बेफोरबायदि आरोबाव मोनसे जाथायखौ नुबावदों बै बिमा आबै सिनस्रि गंलायनाय आबौ ना आबौनि बैसो आबैनि बैसो बिफानि बैसो बिमानि बैसो ना बै बेक्तिफ्रा दिनैहाय बेसेबां खस्थ'जों भट होनानै देरहाहरो नाथाय बिथांमोनखौ माब्लाबा बै बेक्तिनि न'आव दरखंआव जिरायहैयोबा खामसालियाव जिरायहैयोब्ला मा रेसपन्ड होयो बिसोरनो मोजां रेसपन्ड माब्लाबाबो मोनबोआ मोजां फिथाइ मोनजानो लुबैनानै बिथांमोना गुबुन फिथाइसो मोनजाबोयो थ' गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानिसिम क्षमा बा निमाहा बिनानै आंनि भिडिअखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि